खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजीव बसुमतारी आरो बे समाव एबा दिनैनि साना दुलाराय बर' फरायसा आफादनि 57थि बोसोरसालिया जथुमा खुंफुंनायनि जागायनाय सान आरो बेखौ लानानै एबा बे दुलाराय बर' फरायसा आफादनि जा 57थि बोसोरसालिया जथुमा आरो बर' हारिया बे जथुमानि गेजेरजों मोनसे गिदिर आसाबादि दङ आरो बे गिदिर आसाबादिनि गेजेरावनो बिटिआरनि मैखोम दैदेनगिरिफोरा गोबां आसा होनायजों लोगोसे आरो जाफुंसारगोनखौ बे समाव बिथांमोना बाथ्रा बुंदों। नंगौ थारैनो आबसुनि 57थि बोसोरसालिया जथुमा आरो गुबुन फारसेथिं बर' हारिया 125 एमेन्डमेन्टनि आसाबादि थारैनो बे बाथ्राखौ लानानै गोबां जोंनि बर' हारिनि दैदेनगिरि बिथां एमएलए जिरन बसुमतारी एमएलए लरेन्स इस्लारि लोगोसे कैबिनेट मंत्री इउजि ब्रह्म लोगोसे बिटिआरनि एबा बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा बे आबसुनि 57थि बोसोरसालिया जथुमाया बर' हारिनि थाखाय मोनसे जारिमिन आरो बे जारिमिन जाना थानायनि गुबै जाहोना जाहैबाय बर' हारिनि गेजेराव मोनसे गोजोनथाव रादाब फैगोन एबा फैनो थांगासिनो दं आरो बे गोजोनथाव रादाबखौ होगोन हादोरनि नखर मन्त्रि अमित शाह बिथाङा आरो बे गोजोनथाव रादाब एबा खौराङा जाहैबाय 125 एमेन्डमेन्ट बिल बियो बर' हारिनि थाखाय आरो बे एमेन्डमेन्ट बिला 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालाराव बर' हारिनि गेजेराव जा थामथि गोजोन गोरोबथा जानानै थांदों बेजों गोबां दफाफोरा सोमोन्दो दं बे 125 एमेन्डमेन्टजों जोंनि जा बर' हारिनि गेजेराव थामथि गोजोन गोरोबथा थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालारनि गेजेराव जा बर' हारिनि गेजेराव एनडिपिनि गासै मोनब्रै फेक्सन आरो दुलाराय बर' फरायसा आफादा जा गोरोबथा खालामदोंमोन बे गोरोबथानि गोबां दफाफोरा बे 125 एमेन्डमेन्ट बिलजों सोमोन्दो दं बेखौ लानानैनो साफ्रोमबो दैदेनगिरि बर' हारिनि मेलेमजिबि बिथांमोना बे दुलाराय बर' फरायसा आफादनि बे 57थि बोसोरसालिया जथुमाजों सोमोन्दो दं बेखायनो दिनै एबा जा दुलाराय बर' फरायसा आफादनि जथुमा बेयो मोनसे जारिमिन जानानै थागोन होननानै बिथां एमएलए जिरन बसुमतारी रायजोनि मन्त्रि इउजि ब्रह्म लोगोसे इस्लारि लरेन्स इस्लारि एमएलए लरेन्स इस्लारि लोगोसे बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथांमोना गाव गावनि बिबुंथिखौ एबा गाव गावनि साननायफोरखौ दिनैनि बे जोंनि खौरांनि गेजेरजों रोखा फोरमायनायखौ बे समाव नुना मोननाय जादों। दानिया फैदो बिदिब्ला बे 125 एमेन्डमेन्ट बिल आरो गुबुन फारसेथिं आबसुनि 57थि बोसोरसालिया जथुमाया बेसेबां दिनैनि समाव बर' हारिखौ आसाबादि खालामनानै दोनदों थारैनो बेखौ लानानै माबायदि गुवारै फोरमायदों बर' हारिनि साफ्रोमबो दैदेनगिरि बिथांमोननिफ्राय जों आबुङै खोनासंना लादोनि। दा आङो बाहेरायाव दङ आं पार्लियामेन्टनि सिङावबो गैया खिन्थु बे फैनायनि लामायाव दङ एसे सानसे साननै लेट जायो बे आलदा बाथ्रा बे अलरेडि बेखौ बे बिलखौ लाबोनाय आरो पास खालामनायनि थाखाय गभर्नमेन्टआ खामानि मावगासिनो। 57थि बोसोरारि दुलाराय बर' फरायसा आफादनि जा जथुमा बे जथुमानि गेजेरजों जोंनि बर'नि थामथि एकर्ड मोनसे एकर्डनि दफाफोरजों सोमोन्दो थाफानाय 125 जोंनि जा एमेन्डमेन्ट बिल बे बिल पास जानाया बे जथुमाजों जथेस्थ' सोमोन्दो दङ बेनि थाखायनो नखर मन्त्रि मानगिरि अमित शाह बिथाङा बे सानब्रैनि हाबाफारियाव 16 अक्ट'खालि गेवलां मेलाव बाहागो लाफैगोन बिटिआरनि गासै बा बिटिआरनि बायजोनिफ्रायबो फैगोन 1,50,000निफ्राय 2 लाखनि गेजेराव मानसि गेदारिं जागोन आरो बे गेदारिं जानाय गेवलां मेलनि गेजेरजों नखर मन्त्रि बिथाङा 125 एमेन्डमेन्ट बिल पास जानायनि बेलायावहाय रोखा रोखायै बेखेवनानै गालांगोन बेखौ जोंहा फोथायनाय दङ आरो बेनि अनगायैबो बर' हारिया जे मोनसे गेरेमसा हारि मोनसे मडेल मोनसे माहारि बे माहारिखौ भारत सरकारा फल' खालामगासिनो दङ गतिके बे जोंनि थाखाय गोग्गाथाव मोनसे बाथ्रा आरो मोजां रिजाल्टखौ मोनगोन होननानै जों फोथायनाय दङ। बिथांमोना मिथिगौ एबा नुदों जे थांनाय जे आसाम एसेम्ब्लि जे जथुमानि गिबि साना क'क्राझाराव जादोंमोन बावहाय एसेम्ब्लियावबो आरो नोंथांमोननि खौरांगिरिफोरनि सोंनायावबो आसामनि मानगोनां गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुंदों जे बे बिलखौ लाबोनो थाखाय जेफोर फर्मेलिटिसफोर दङ बेफोर गासैखौबो कमप्लिट खालामनाय जाबाय होननानै बिथाङाबो बुंदों आरो
जोंनि मानाव गेदेर बिटिआरनिसो प्रमद बर' एबसुनि दैदेनगिरिफोरजों सावरायबाय थानाय जादों जे बे बिलआ फैथारगोन। जोंनि सानै एमपि दं लकसभा आरो राज्यसभा, बिथांमोनाबो खौरां लाबाय थादों जे बे सेसननि गेजेरावनो बे बिलआ पास जागोन। दा बिटिआर एकर्डनि जे माखासे मावफुंनांगौ दफाफोर दङ बेखौबो निस्सय बिथांमोना सावरायलायनानै जिहेतुके मोनसे स्कप दङ। स्कपआ जाहैबाय बेवहाय नखर मन्त्रि अमित शाह जि बिथाङा नुजाफैगोन, हयथ' बिथाङा गोबां माखासे बाथ्राफोरखौ फोसावलांगोन। जाय बाथ्राफ्रा एकर्डजों सोमोन्दो थानाय मावफुंनांगौ माखासे आद्रा दं बेखौ जुदि फोसावजायोबा आरो फोसावनायनि उनाव जुदि मावजायोबा थारैनो जोंनि बे ओनसोलाव आरो साबसिनै बे जौगाखांगोन। आरो बे गासैबो बाथ्राफ्रा बे दुलाराय बर' फरायसा आफादनि जथुम्मानि गेजेरजों बेरखांगोन। बेनिखायनो मोनसे शब्दयै जुदि जोङो बुंनो थाङोबा बे मोनसे बर' हारिनि मोनसे जारिमिनारि मोनसे जथुम्मा होननानै जों बुंनो हायो। गतिके आं मिजिंथिदों बे जथुम्मायाव जोङो हारि बोरोन जेबो बासियाजासे बयबो लैहोर लैहोर फैनानै बे जथुम्माखौ जाफुंसार होनायाव बयबो मदद खालामगोन। बेनि अनगायै जोङो